हेल' लोगोफोर, दिनैहाय जों बिराद खामानि मावगासिनो दङ। नै जों गय गायदों दिनैहाय। मैयाहाय जावबाय लोगोफोर, ओमफ्राय दिनै खामला फैनांगौमोन, खामलायाबो फैयासै। ओरैबायदि खामलाफ्राखौनो मोनलायनो थांले, बेखायनो न'आवनो गायनांबाय। नै लोगोफोर, दिनैहाय मैया जावनानै दोनबाय नालाय, दिनै फैनांगौमोन आरो खामलाफ्रा, ओमफ्राय फैयासै नालाय मा खालामबावनाय फैयैखौलाय। दस्रायावहाय बुकिं जाबायनो, फैनो होनखानायानो गैया, फैयासै। दा 50था नै जों मैया जावनानै लायबाय, दिनैहाय गायनाङासै, गायगासिनो दङ। नै नै लोगोफोर, दाबो लाइन मोनसेल' हाहांदों। नै लाइन मोनसेयानो हाबावाखै। बिराद मावबाय नै नोंदायाबो, नै फिसाफ्राबो। नों मा खालामदों मामि? गयखौ फोसाबदों। गय फोसाबदों? दे गायदो दे, आं हाखर जावना होग्रा। लोगोफोर, गयजों जानो सानबाय जोंबो एसे उनावहाय, गयनि फैसाजों माहाजोन जानो सानबाय दा, बेखायनो खामानि मावबाय जों। बेखायनो गय गायदों दासो। मानसिफोरनि गयनि फैसाजों जाजोबलायलांबाय, जोङो दासो गय गायगासिनोसै। नै एकदमबारे सान्दुं गोसायावहाय अयथासार, उफाय गैया लोगोफोर, खामलाफ्राबो फैयासै नालाय। ओरैबायदि सायदुं, आं हाखर जावना होग्रा आरो दाबो लारिसेल' हांदों। हनै आइयाबो मेंबाय, एसे फोसाबनानै होग्रा बे आइयाबो। हा फोसाबनानै होग्रा आरो इयो आइया। दे होदे, नोङोबोनो होबाय था। नै बगनसे दं हनैखौ लांहै इलाय इलाय इलाय। गथांगारदों। इलाय औवा गथा दं। नै औवाला जायाना? मेंबाय, दसे जुइस लोंनायसै। मावनायजोंल' जाया नालाय लोगोफोर, एसे देहाखौबो थाजिम लाखिनांगौ, ओंखायनो जुइसखौ एसे लोंनानै लाग्रोबाय जोङो। दायो गय फुलिया एसे गोजानाव दोनदोंमोन नालाय लोगोफोर, माने फिरफिलियाबो हाबजायाखैमोन, थथ'आबो सिङावहाय, बेखायनो आं एसे रोगानानै दोनफैखानोसै होननानै रोगाबाय आरो बाखिखौहाय आइया रोगानानै होबाय आरो हानायखिनिखौ मावबाय आरो जों ना। हा जावदों इसोरो मोजां खालामदों। नुवाखै, बिदिल' दोनबाय था। केमेरामेनबो गैया नालाय लोगोफोर, माने मावनायाव बेस्थ' जाजोब्बाय। ओमफ्राय आंबो नोंसिनो एसे शेयार खालामनोसै होननानै गोसोआव साननायखाय खालामनो लुबैबाय, बेखायनो फिसाजो उन्दैखौसो ओरैनो आङो दैनो थिनबाय आरो केमेराखौ, बिदि दैदे मामि होननानैहाय, बिदिनो फोरोंनानैहाय बेखौनो दैहोबाय आरो बेखौनो खेबहोबाय आङो। नै बाबाया माबा। हा जावनो नागिरदों। हा जावनो नागिरदों मामिया। दै बे हाखरा नै जायासै, बे हाखरा जौद्रायबाय। जायासैना लोगोफोर? मा? लोगोफोर जायासैना औ होनदो। मबाइला केमेरायाव होनाङा। हा जावदोंना नायफैजाय। मोननै खामानिलाबो ओरैला ओरै। लोगोफोर नुबाय दा नोंसोरो? औ जागोन दा लोगोफोरनो मामिया ओंखामखौ नुफुनाङा दा। माबायदि खेबदोंथाय। बेलासिबो जाबाय लोगोफोर, जों गायजोबनोबो हायासै, माने एथ'ग्राब सायदुङाव जों हायासै मावनोनो। बिदिनो 50थायाव जोङो 33सोल' गायनो हाबाय आरो बुजिबाय आरो एक्सपिरियेन्स मोनबाय लोगोफोर, दिनै मावनानै जाग्राफ्रा माबादि बेस्राफोर, दिनै सायदुं अखा गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय मावनांगौ जायो। स' बेनोसै लोगोफोर। आरो मोनसे खावलायनाय नोंथांमोन, आंनि भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो अन्नानै, बयनिसिमबो खावलायनाय थाबाय आरो भिडिअखौ नायनायनि थाखाय thank इउसै।